बिटिआरनि गायखुंगिरिनि बिसि पारुल बरालि बर'आ दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैदों। बिटिआरनि गाय प्रमद बर'नि अनजालि बिसि पारुल बरालि बर'आ रेडिअ' आर्टिस्ट रजिता बर' रामसियारिनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। नखरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा दिनै गुवाहाटी अल इन्डिया रेडिअ'आव मेथाइ रोजाबगिरि रजिता बर' रामसियारिखौ जोबथा बिदाय होबाय। बिटिआरनि गायखुंगिरिनि बिसि पारुल बरालि बर'आ रजिता बर'नि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों। बाक्सा जिल्ला बनसुनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनो थांखि लानायखौ मदद खालामनो थाखाय गामि गंसेनिफ्राय 2000 रां मदद बिदों। मख'जाथाव दि खौरां मोननाय बायदिब्ला बनसुनिफ्राय थाबैनो दिल्लीयाव थांगोन। गुवाहाटी नोगोरमानि खृष्टान बस्तियाव गिथावनायै अर खामनायजों हरखाब मोन 6 गेस सिलिन्डार बेरफ्रुनाय जाथायाव सासे आइजोआ जिउ गोमादों। चिरांनि भारत भुटान सिमानि सान्थिपुराव हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाखौ थांखिनानै सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। थासारिखौ दबथायनो हाग्रा बिफाननि रैखाथि हान्जाया गरजिसे गुलि गावगारदों। चिरांनि हाग्रा संमण्डलनि बिबानगिरि ब्रह्मानन्द पाथेरिया जाथायनि सायाव जानबुंनि गेजेरजों मिथिहोहरदों। जनता भवननिफ्राय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि खौरांगिरि मेल। रायजोनि दैबानानि समाव सा 1,89,789 नखरफोरनो 3,800 रां होदों। सा 1,01,539 फरायसाफोरनो 1,000 राङै होदों। सुबुंफोरनि गुबै सुथुरा बिजेपि। रिन्टु बरा। नखराव बाहायग्रा मुवा बेसादनि बेसेना बांबावगोन नामा? रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणनि बिबुंथि होनायनिफ्राय बे सोंथिया सिखारदों। 7 साननि गेजेराव बिसायख'थि जागोन श्रीलंकानि गोदान हादरगिरिनि थाखाय। श्रीलंकानि गोदान हादरगिरिखौ सायख'नो थाखाय फैगौ 7 साननि गेजेरावनो बिसायख'थि जागोन। श्रीलंकानि हादरगिरि ग'टाबाया राजपाक्साया हादर नागारनानै खारखोमालांनायनि उनाव श्रीलंकानि हादरगिरि मासिआ आथिखालाव लांदां जानानै दं आरो बे बिथिङाव श्रीलंका पार्लियामेन्टनि बुंथिगिरि महिन्दा याप्पा आबार्डेनआ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों दि मालदीवनिफ्राय बिस्तिबार खालि हराव सिंगापुर सौहैनायनि उनाव ग'टाबाया राजपाक्साया गावनि बिबान एंगारलांनायखौ स्पिकारनो इमेलनि जोहै हरदों। आथिखालाव बिसायख'थि जाजासिम एबा गोदान हादरगिरि जाजासिम गाहाय मन्थ्रि रनिल विक्रमे सिंघेआ एक्टिं प्रेसिडेन्ट एबा लाथ' हादरगिरि जागोन होननानै मिथिबावदों। मख'नो गोनांदि 1978 मायथाइनि उनाव ग'टाबाया राजपाक्सायानो गिबिसिन हादरगिरि जागोन जाय गावनि बिबानखौ मावफुंनो हायैनि गेजेरसेआव एंगारनांदों। हादरनि रांखान्थि हालोदा आथिखालाव लोरबां जानायनि उनाव खुद्रिखांनाय रायजो राजाया बिबान एंगारनो बगथा खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव श्रीलंकानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि साजिद प्रेमादासा एबा आलापामेरुहा गोदान हादरगिरि महरै सायख'जानो हागौ। गाजियाबादनि नारसिंहान्दा हादरनि बिफा महात्मा गान्धीखौ फिन खनसेबाव धोरोमनि मुं लानानै हादरनि बिफा नङा होननानै सोंखारिदों। आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमा जेंनाखौ लानानै नामसाय गोरोबथा। गोबाव समनिफ्रायनो सिमायारि जेंनाखौ लानानै गुलाय गुजाय सोमजिबोनाय आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमा जेंनाया माखासे सुस्रांजाबाय। शुक्रबारखालि मोन्नैबो रायजोनि गिबि मन्थ्रि फारियै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो पेमा खांडुनि नुजाथिनायाव अरुणाचल प्रदेशनि नामसायाव मोनसे केबिनेट खोलोबनि गोरोबथा खालामनाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि सिमाया गासै 804.1 किल'मिटार गोलाव दं आरो बेयाव गासै मोन 123 गामिखौ लानानै मोन्नैबो रायजोनि गेजेराव गुलाय गुजाय सोमजिबाय थादोंमोन। शुक्रबारखालिनि बे गोरोबथायाव गासै 37 गामिनि जेंनाखौ सुस्रांजाबाय आरो बेनि गेजेराव मोन 28 गामिया अरुणाचल प्रदेशनि बाहागोआव दं होननानै फोरमायनाय जादों। मख'जाथाव दि थांनाय 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बे सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गासै मोन 12 नायबिजिर कमिटि दानानै होनाय जादोंमोन। चिराङाव आयेन बेरेखायै
गिलु बालु दंफां दाननानै हाग्रा फोजोबस्रांनाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय भारत भुटान सिमनानि रुनिखाता बेंटल ओनसोलाव हाग्रा बिफाना हरखाबै सिग्रोमनानै गंथाम दंफां हाखावग्रा मिलनिफ्राय गोबां बिबांनि दंफां थुख्रा बोखांनो हादों। DFO प्रमान्ड फाथेरिनि दैदेननायाव 6थि बेटेलियन SSBनि जवानफोरखौ लाफानानै बे हरखाब सिग्रोमनायखौ खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव माखासे आजावथावै खौराङा सोराङाव फैदोंमोन। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला माखासे दुथां हान्जाया राजनितिकनि दहाय लानानै हाग्रा बिफाननि खामानियाव गोबां हेंथा लाबोदों। मानो होनोब्ला आथिखालनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मुं लानानै गोबाङानो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि खामानियाव आखाय होनायनि अजद सिखांदों। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला चिरां जिल्लायाव आथिखालाव गासै मोन 32 दंफां हाखावग्रा मिलफोरा हाग्रा बिफाननिफ्राय गनायथि लानानै दंफां हाखावनाय खामानि मावगासिनो दं। बेनिनो मोनब्रै मिलआ सिगांनि BPF दोलोनि सोरखार थानाय समाव होखानायमोन आरो UPPL सोरखारा फैनायनि उनाव गासै मोन 28 गनायथि बिलाइ होनाय जादों। बे मोन 32नि गेजेराव मोनथाम दंफां हाखावग्रा मिलनि गनायथि बिलाइखौ केन्सेल खालामनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि मसलपुरनिफ्राय लन्दनसिम नारें लेबु दैथायहरदों। नीलाचल एग्र प्रडिउसार कम्पानिनि लिमिटेडनि बानजायनायजों 4000सो नारें लेबुखौ दैथायहरदों। मोब्लिब तारजों बोबथाबजानानै थाखो 8नि सासे फरायसानि जिउ खहा। सनितपुर जिल्ला राङापारा थानानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि अनसुमा बर' मुंनि सासे 12 बोसोर बैसोनि गथ'आ मोब्लिब तारजों बोबथाबजानानै रुंसारि जायो। मैया मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव टेबोल फेन सालायनो मोब्लिबनि तारखौ खारद्रायबाय थादोंमोन। बे समावनो मिथिस्लाब मोनै हरखाब ताराव नांफ्लांनानै बोबथाब जायो। फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जोबथा हां बोयो। बिफा हेमन्त बर'नि फिसाज्ला अनसुमा बर'आ माइनावस्रि UN एकाडेमियाव थाखो 8आव फरायगासिनोमोन। हरखाब बेबायदि जाथाया नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरनि गेजेराव दुखु लाबोदों आरो ओनसोल नाङैनो गिख्रंथाव लाबोदों। मेट्रिक आनजादनि फिथाइखौ नायफिनहैनायाव शिबसागरनि प्रार्थना दत्तआ आसामनि गेजेरावनो 6थि मासि मोननो हादों। सेबानि गोरोन्थिनि थाखाय शिबसागरनि प्रार्थना दत्तआ मेट्रिक आनजादाव बे मासिखौ मोननो हायाखैमोन। कक्राझार फटरकाटआव थानाय 5 बिगा हाखौ फालांगियारि चन्दनपालआ दखल खालामना लानायखौ दै फुंखा वाटार रिसर्स बिफाना लाफिनना बाउन्डारि वाल लुफुंनो लानायखौ फालांगियारि चन्दनपालनि फंबाय सन्जय पालआ बादा होफैनायाव पुलिस बिफानजों थरख' बिथरख' थासारि सोमजिदों। टेक्न'लजि मुगायाव गारजेनफोरा फरायसाफोरखौ दायथ' लानांगौ UG ब्रह्म। गभार्नमेन्ट आरो प्राइभेट फरायसालिनि गेजेराव गोबां फारागथि नुनो मोनो। बिनि थाखाय फरायसाफोरनि जिउ राहा दानायाव बिमा बिफा आरो समाजआ दायथ' लानांगौ। बे बाथ्राखौ बुंदों कक्राझाराव आसामनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।